हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आंनि चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय दिनैयो जोङो कभार भिडिअ बानायनो नागिरदों आरोना बैसागुनि एसे देलायबाय नै दायो सनारि एसे मेकआपबो बानायबाय आरोना मोसानो नागिरनायखाय बिबार आरि लाबाय ओमफ्रायो दुखुनांथाव बाथ्रा आरोना आङो सिगांनिफ्रायनो माने बुंनानै साननानै दोनखादों आरोना बुधबाराव बानायगोन होननानै दिनै बुधबार आरोना 22 दिनै ओमफ्रायो भिडिअखौथ' माला होनो हागोन मिन्थिया ओमफ्राय अखाया आं जिदिनखालि बुंदों माने बेयाव सान्दुं दुंबाय थादोंमोन ओमफ्राय बेनि साननैसो उननिफ्रायनो अखा हाबाय थाबाय आरो ओमफ्राय दिनैसिमबो अखा हागासिनो आरोना ओमफ्राय दहाय फुंनिफ्राय हायाखैमोन दा हाबाय ओमफ्राय जोंनि देलायनाया एसे लेट जाबाय माने ओमफ्रायो दायो मा जागोन दा एसे फ्रिल' हादों ओमफ्राय माने इदियावथ' मोजां नुवाना केमेराखौ दा जोंना ओमफ्राय केमेरायाबो मोजां नङा नालाय ओमफ्राय दा सान्दुं दुंबा मोजां नुगौमोन आरो ओमफ्राय दा अखा हागासिनो गोसोखौ बारा मोजां मोनासै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ खालामनायखौ जोंनिखौ आं दा एसे होनो नाजागोन सम मोनगोन ना मोना दाराजन दालां मोनबाय नै दायो जोङो थांबाय दं होनबाय दा बोरै मोनदों गाइसमोन नायनोसै दा बोरै जायो होनदो जोङो दा माबाजों थांगासिनो गां गैयि एर'प्लेनजों जोंना बाज्रुलायो स्पिड ब्रेकारा बारज'दोंहाय इन्टारेस्टार जायगाफ्राबो माबा जि मोजां खालामो जोंना जि मोजांखा जायगाफ्राबो नायलाय औवाफ्रा मागाय बेसाइस नुदों औवाफोरखौ ओरै गाहायबावसो गोजौनिफ्राय गाहायाव बिरख्लायनाय बायदि फ्लाइट नालाय दा आङो औवाफोरखौल' लाथ'बाय दे दाहाय दंफांफोरखौ लाथ'नोसै लानोसै मोनफैबाय नै बक्स हेल' नास'नि बायदोंमोन सासेया साद्रि लायगासिनो नै जोंना टम ड्राइभारा बै मोखां मुस्लिमबाय थानायानो टम ड्राइभाराबो हेन्डसामथार दे जोंना इयावनो लासिगोन आरो बिराद बरियाखा जोंना लकेसना जोङो जि रायलायदोंमोन आरो बेयावहाय साइडआव मेथाइ दामना होनायनि थाखायनो आङो रायलायनायखौ होनो हादिया माने मा रायलायनानै मिनिलायदोंमोन जोङो मा बुंलायदोंमोन एकदमबारे मोखांफोरखौ मेथाइयानो दामना होबाय थाबाय नालाय जेबो होनो हादिया आङो रायलायनायफोरखौ रायलायनानै आङो दा भइससो सोनानै होनो गोनां जाबाय आरो जोङो दायो बेलेग लकेसनाव थांगासिनो नै ओमफ्राय बेग लानानै आङो माबायदि र' देखायनि दे आङो आंनि बेग लानायखौ एसे नै अबे नोंखौ नुवाखै आरो ओरैबो नायलाय बयनाबो थफ्ला दङ मिन्थिखायोना शुटिं खालामग्राफोराथ' आरो थफ्ला लाखानांगौ नै बिराद साइज दे सिख्लाफ्राबो जखायसे सासेल' ओरै सासे दङ लंपेन्ट आवला जोंनि थफ्ला लाङाबासो इयो ओमफ्राय लायाखै थफ्ला लानो होननानै जोङो फैखाबाय ओमफ्राय बिराद सैतान माने न' आं लाखागोन थफ्लाखौ लाखागोन बिदि जालायबावो नै ओमफ्राय दा नायलाय साद्रि मोनसे लिंलाब लानानै दङ जेबो लाया ओमफ्राय लबार मोनसे डिजाइनखौ आखाइयाव सोना लालायदों आरो गावहा जोङो दा बै नुहुरियाव थांगोन जोङो दा नोंसोरथ' नुहुराखै र' आं दा खोन्थागोन दे थांनो मोननाय होनबा मोजां जागौमोन ना इयाव ससेखौनो नों थाबायासै आरोना दा बै आबुफोरनि फाखाला मुस्लिमावबो मोसाहैनो हाबावगौसो जोंना अननानै चिप्स बायनानै होबाय आरो जाबाय जोङो बेखौनो जोंबो लाबोखादोंमोन ओमफ्राय जोङो सानदों आरो माने दसे ब्रेक लानाय टाइमाव जानो होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ बे होफैनाय लोगो जों जाखाबाय थानो हायासै माने नुनानै हाथायफोरा हारांगिया ओंहाय ना मबाइल लाग्राफ्रा बावमारो जानि र'
하사라 린마문 탐로 타요 판나 스스까지 마 सानोब्रा इसोरो 문바 आलु दरसेयानो दंबासो बियो जोंना टिउसनाला थाबाया स्कुटिजों थांबाय मामानि स्कुटिजों 타봐야 말라य थांदो नोङो नोंखौ नांला जोंनो रेस्ट लाबाय जोङो मेथाइ सेथाइ जाखांबाय नै जोंना मेथाइयाबो रेस्टनि ब्रेकनि मेथाइयाबो माबा मा होनो सकोपाइ बायदि सकोपाइ नङा इयो बिराद बार बारो आरोना जों लानाय जायगायाव जों माबा लानाय जायगायाव भिडिअ लानाय जायगायाव हाजो जायगा ओमफ्रायो जोंना केमेरायानो बेटारि जोबनानै होबाय चार्जसो होनो थांलायबाय बोरैबानो ओमफ्राय मा बुंनो मोसाफुंनोनो मोनजोबदिया बोरैबा मोनसे इज्जत होखायो दै मानसिया आं रायलाया दै दोन सासेया दुखु नांबाय दिनै सेकेन्ड जोंना मोसानाया सेकेन्ड दे आरोना जायाखैनो दासिमबो देलायनाया हले बुंथावजाया आरो फोथा गोजा गोजा लालायनाय दिनैना एक्ट्रेसफोराबो आखाया आयौ देलायनाय एक्ट्रेसफोराबो आखाया होनबावो वा नायलाय फट' जाबायगासिनो सासेया बाबा खारथुलायबावथारदोंसो मोसाबाय थानोसै जोङो आयौ फाग्लिलाय नुदों सानैजों नै केमेरामेना जायाखै दान्दां मोसायोसै नायनाया अस्थाथार आरो माने थौदो Pele, apele. Ina pele. Ana pele. Ina gising. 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 Cikli लानो नो हिरामनिया मा बुंदों खोनादों गथ'आल' लानो मोनो नो नै चिक्लिखौ जासिथिंगासिनो ओमफ्राय रावजोंबो लाजायाखै बिसोरा मैया स्कुटि सालायलायबाय दिनै चिक्लिसो लानो मोनबाय दिनै बेसोरा नै ओमफ्राय आङो गिलास जाना दं आरो दै गांबाय जोङो मोसायै ओइ नायो हिरामनिया गथ' मानसियाल' चिक्लि लानांगौ नामा होनलायदों बिसोरा लाजागोन होननानै जासिबायदोंमोन नै अ लाबाय नै मैयानि थगासिलिया लाबाय नै फाग्लि फिसाया दै लुबावो आंखौ अयनाय बानायनो दायो आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना बिराद मेंबाय मोसायै हारसिंसो जाबाय आङो न'आव हारसिं फैबाय थांजोब्बाय बयबो केमेरामेनफोराबो थांबाय आं मोसाग्रा लोगोफोराबो थांबाय दा आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो आरो आंनि भिडिअखौ दा आंनि कभार डान्सखौ बयबो सापर्ट खालामगोन होननानै आङो मिजिं थिबाय बयबो थाब नायनानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय 1K जाथारसिगोनानो होनजायो माने 800 बारबाय आरोना 900 जाहां जानानै दङ ओमफ्राय 900 जाथाराखै आरो ओमफ्राय 1K जानो आरो 100 जन नांबावगोनसै 100 जन मानसि नांगौआबो जोंनि थाखाय माने बिराद आरोना दा ओमफ्रायो नोंथांमोना गासैबो लोगोफोरा नायनानै एसे सापर्ट खालामबानो जाबाय लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बाय बाय थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल